मोनसेबो दफाफोरखौनो बिथाङा मावफुंनो हायाखै। रिहेबिलिटेसननि बाथ्रा, बारग' एनडिबि बिथांमोनखौ साख्रि सोसननायनि बाथ्रा, पेरामेडिकेलाव होनायनि बाथ्रा, नाथाय बैफोरखौ बिथाङा दिनैनि तारिखाव गादियाव जिरायखांनायनि उनाव बैफोर बाथ्राफोरखौ बिथाङा बावगारलांबाय। 1 जबनि बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन। रन्जन दैमारि बिथांखौबो बहननायनि बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय दिनैनि तारिखाव जों बहननायखौ नुवाखै। 2020आव बिटिसि इलेक्सनाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन। 1 जबनि बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन। जोंनि लाइमोनफोरनो बिथाङा साख्रियाव सोनानै नङाब्लाबो बिजनेसमेन बा इन्डास्ट्रि खुलिनानै सेंग्रा लाइमोनफोरखौ जाहाथे मावलांना जानो हानो थाखाय बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय दिनैनि तारिखाव बिथाङा बैफोरखौ मावफुंनो हायाखै। लोगोसे एकर्डजों लोगोसे गोबां इउनिभार्सिटि कलेज गायसननायनि बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन। सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव बरमायाव, सालबारियावनो जोंनि समस्तियावहायनो बिथाङा बुंदोंमोन। बड'लेण्ड मुभमेन्ट मिउजियाम बिथाङा गायसननायनि बाथ्रा बुंदोंमोन। मोनफ्रोमबो जिल्लायावनो बिथाङा स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया गायसननायनि बाथ्रा बुंदोंमोन। स्पर्ट्स इउनिभार्सिटिनि बाथ्रा बुंदोंमोन। एग्रिकालसार इउनिभार्सिटिनि बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा गायसनगोन होननानै, नाथाय दिनै मोनसेबो दफाफोरखौनो बिथाङा मावफुंनो हायाखै। लोगोसे बारग' एनडिबि बिथांमोनखौबो हाग्रानिफ्राय लाबोनानै जिखिनि एकर्ड जाबाय बिथांमोनाबो सागान होबाय। सागानगिरि मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौबो बहननायनि बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय दिनैनि तारिखाव जों बहननायखौ नुवाखै। आरो बारग' एनडिबि बिथांमोननोबो जिखिनि रिहेबिलिटेसन होनांगौमोन, स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जिखिनि सुक्ति जादोंमोन रिहेबिलिटेसननि बाथ्रा, बारग' एनडिबि बिथांमोनखौ साख्रि सोसननायनि बाथ्रा, पेरामेडिकेलाव होनायनि बाथ्रा, नाथाय बैफोरखौ बिथाङा दिनैनि तारिखाव गादियाव जिरायखांनायनि उनाव बैफोर बाथ्राफोरखौ बिथाङा बावगारलांबाय।